हेलो रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लाबोना जालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै हेलो रायजोफोर भुटानाव जों हाबहैनाय जों भितराव हाबनो हायै नायना खेबसे नायनोसै बिराद गारि भिर नायनोसै मा जायो जुदिहाय गारिया जामजोबाब्ला माबायोब्ला जुदिहाय हाबनो होयोब्ला जों भितराव हाबनानै नोंथांमोना दिन्थिलांनो नाजालांगोन जों दायो जोंनि लोगोफ्रा माबा खालामनो थांदों कार्ड इस्यु खालामनो थांदों जुदि हायोब्ला जोङो दिन्थिलांसिगोन फाइनालि जोङो हाबबाय माने गेट भितराव दायो नै थाव लानो नागिरदों थाव लानानै नायनोसै मा होनदों मा 67 per liter. Mau जानो ना गरबा खमसि आबाद बहुत আছে दायो लिटारसेयाव पेट्रला 67 माने डिजेला 67 भुटानाव थाव सोबाय सोनानै दसे माने बारा जेराव हाबनो हानाय नंलिया मानो होनना बुङोब्ला टाइमा दायो जाबाय 2:45 जाबाय 2:45 जायोब्ला माने बिसोरो जोंखौ बुंबा गोबाव जागोन जों बेनिखायनो साननायसै जोंनि गारिखौ सोनो होआ बै नेक्स्ट गेटनिफ्राय बेनिखायनो जोङो माने हाबा सानबाय ओरैनोबाय भितराव सानजौफु ओंखारनाय एलेकाखौ खनसे गिदिंनानै नायनोसै आरो dan muna bung tempo भुटानानो जों दायो लामा लामा थांगासिनो दं गोदान लामाजों नैया बे गोदान फुटसे बिल्डिं ओरैसो बे दलंखौ बारखांनानै बे बिल्डिंखौबो जों आग्रा पुलिसफोर माबा रास्ता खिथि ट्राफिक पुलिस बिदि जों सिदा थांसै नामा सिदा थांसै जोङो भुटाननि राजा रानिनिया जोंनिया अमल भाइया पुरा सालायगासिनो दङ আমার লোক আছে আমার ইয়া বন্ধু অমল ভাই ইয়া জয়ন্তদা আছে পিছৰ পিনে ধন্যবাদ ভাইয়া দা কেনা লাগছে আহি বঢ়িয়া ভাল লাগছে না বঢ়িয়া আমি এতিয়া ইয়া ক'ত যা ৰাস্তা এখন নতুন বনাইছে নেকি হ্যাঁ নতুন বনাইছে নেকি এখন ৰাস্তা गोदान लामाजों फैदों दे आं बारा मिथियाखै बेखौ माने नैया दलं गोदान पुरा मिथिया गोदान बायदि आं फैनाया गोदान आरो गोजाम आरो ओइ लैथि माबाया दङ नामा थिमा बेंक ना मालै बेफोरो बेनि साइडथिं आं दलंखौ मोजां नुदों बे डन बक्स स्कुल नामा स्कुलबो जानो हानाय এইটো নতুন गोदान रास्ता एफाले सर्टकाट হয় आरो न गोदान लामा बिथिं बानायनाय बै पार हाजोफ्रा बैनो ya tolong anu Dewandang Spice Products mana sih itu notun dia itu hotel notun apa ya আগত itu এই যেটো যে আমি কোনা কৰো জায়গাটো itu বেলেগ মানিস বহুত বাসনা হয়ে যায় আজ সাগা খেলাंगासिनो दं रायजोफोर ya bincangkan nih bincangkan boleh আমি এফালে যাম বিচিং বেলেগ এইফালে ওপৰ যাবলৈ এইফালে তলত নামা এইফালে হোটেলটো এতিয়া পাম নেকি দাসা বেছি হোটেল
এই গেটৰ পৰা যাব লাগে যাব না দেই नैबे जायगानिफ्राय हाबनोआ बे गेटनिफ्राय माने मोनसे पारमिसन लाबावनांगोन अब्लासो हाबनो हायो नैबे गारिखौ फिदिंफिनबाय थांफिननानै जों जुदि हायोब्ला बाजाराव माने खेबसे हाबनो जों गोसोआव बिथांमोननि गासैबो लोगोफोर दंजोबनायाव माने बिथांमोननि जे भुटानाव फैदों नालाय भुटानावसो लोगो मोनखागोन गासै बिथांमोना जिरायजोबा जोंथिं बिथांमोना माबा मोनसे सावरायलायनानै बिथांमोना लाखिदों बे गेटनिफ्राय बे पासफोरखौ माने बेहाय बै अफिसाव दिन्थिनानै बै अफिसाव दिन्थिनानै बिथांमोना माने साथि दावखोलांगोन आरो हाबनो होआ नैबे गेटनिफ्राय बेनिफ्राय हाबनो गोनांब्ला जों बे गेटआव मोखाङाव पासखौ बानायनांगोन जोंथ' बानायदियासै बानायोब्ला बिथांमोना गाव गावनि माने जि नियम खान्थि बे नियम खान्थिखौ खालामनांगोन होनना बुंदों आं पुलिसखौ बुंनोदोंमोन भिडिअ'आव नाथाय पुलिसा माने बुङासै जे जोंना बुंनाय एलाउ गैया बेनिखायनो जोङो नोंथांनि भिडिअ जोङो माने जेबो बुंनो हानाय नङा होननानै बिथाङा फोरमायहरनायसै जों बिनिफ्राय बेरायफिननानै जों दा बै खाथियाव जिथु गाहाय मोनसे टाउन दं बे टाउनाव जों गाखोनोसै आरो लोगोसे बिथांमोना बुंदों जे बिथिंनिफ्राय थांनानै जुदि बङाइगाव जाना हाबलाङो बिथिङाव सानसेयाव मोनो खिन्थु दैथि थांना जुदि बिसोरनि टाउनखौ लोगो मोनोलांबा साननै नांगोन होनना बुंदों हाजो थांगोन थ' जों टाउन मोनसे फिसा जायगा जितु टाउन बे टाउनाव जों हाबलांनानै नाजालांगासिनो এতিয়া আৰু যাওঁ আৰু बहुत अच्छा लगा है भूटान आके क्योंकि ये हम लोग पहली बार नहीं है बहुत बार आया हम लोग फ्री का टाइम था आके थोड़ा मजा भी किया थोड़ा अच्छा भी लगा थोड़ा अभी उधर जाके थोड़ा हम लोग कुछ खाएगा बिल्कुल वापस हम लोग घर चला जाएगा थैंक यू क्योंकि वहाँ पे हम लोग को वहाँ पे घुसने नहीं देता है हम लोग का जो परमिट है वो परमिट अच्छे तरह से हम बनाया नहीं हमको जो पहले वाला जो इंडिया से गेट नॉर्मल सा पास है वो नॉर्मल सा पास लिया हम इसलिए हमको वो लोग अंदर जाने नहीं दिया वो इतना जैसे ब्रिक मारा हुआ लेकिन वो हम लोग पास जो लेने के लिए थोड़ा टाइम होता है वो टाइम पर हम लोग पहुँचा नहीं है इसलिए आज का दिन में हम लोग पास मिला नहीं है ठीक है चलेगा लेकिन हम लोग आएगा बाद में आएगा आके हम लोग पास लेगा पूरा टिम्बो चला जाएगा अच्छा टिम्बो थांगोन जोङो पास लानानै नैया नैबेनि गिदिंनायामोन एफाले आसेल लेखियानो घुरिफ्लाय गेट तो होटेल कुंडू এইটো হোটেল এইটো कुंडू এইফালে গাড়ী সোমাই দিব লাগে যাবে নাকি মাকাচুনা বডি সব পায় এই যে হোটেল নাই বেয়া বাদাম তো খাব লাগে বাদাম তো খাইছে বিখন হোটেলৰ ভিতৰত जों दा मोजां बानाय खिन्थु हटेला बन्द नै मोनसे हटेला जि हटेलाव जों जाबाय प्राय फाइभा जायोमोन आरो बे हटेला बन्द जों दायो गुबुन मोनसे माने टाउन भितराव फिसा हटेल दङ ना मा मोनसे हाबैनोसै हाबनानै जोङो माने माबा मोनसे जालांसै आरो हाजो सेर पुरा मोजां नाङो लामाखौ बिराद धुनिया प्रकृति मिथिंगानि जोबोद समायना बिसोर हाबा मावदों मालियाबाबो बिराद समायना नुदों ओइ गारि पार्किं बेफोरो नै टाउन আমি এফালে এইফালে সোমাব লাগিব बोले এফালেও আছে নেকি এনেকৈ সোমাব পাৰি যাম কৈ দিও ডাইৰেক্ট খোজ যাব নেকি খোজ যাব নেকি गारिखौ जों पार्किं खालामनो नायनोसै ओइथिं मोनसे पार्क दंमोनलै खाथियाव बिथिं सिगांथिं मोनसे पार्क दंमोन ओरै गारि लाखिबाय जोंनो पार्किं खालामफैबाय पार्किं खालामनानै जों दा ओइया टाउनाव आगोल नैबे उनथिं थानाया उनथिं थांनाय उनथिं सालायथिंनो बिराद माने कमला सामला फाननांगोन बै सिगां थांनांगोन जों दा मा एबा जागोन ना अभी हम लोग इधर पहुंच गया अभी थोड़ा ब्रेक का टाइम है थोड़ा कुछ खा लेता है लेकिन बहुत अच्छा लगा है आके इधर ये देवानडंग है और आगे जाने के लिए हम लोग कुछ और ट्राई करेंगे बिल्कुल सही देखते हैं इधर हम लोग पूरा ब्रेकफास्ट कर रहे हैं अच्छा जी ठीक है कैसा है क्या कर रहे हैं आप लोग अभी पैसेंजर को थोड़ा इंतजार कर रहे हैं अच्छा पैसेंजर अच्छा आप लोग का यहाँ पे क्या मेन स्टेशन यहाँ पे है पार्किंग टैक्सी पार्किंग और इसके बाद आप लोग कहाँ पे लेके जाएंगे आप लोग का एरिया में टूरिस्ट एरिया
पैसेंजर कहाँ जाना मन लगता है इधर लेके जाते हैं, वो लोग का मर्जी है। अच्छा वो लोग 4 किलो जाएगा तो 4 किलो पहुँचेगा। अच्छा अच्छा भाड़ा में चलाते हैं। भाड़ा में चलेगा। देखिए ना। लेकिन हम लोग को ये देवानडंग जाने के लिए कितना दूर है? इधर से 18 किलोमीटर 18 किलोमीटर दूर। 4 गाड़ी गया तो घूमने के लिए। स्टार गाड़ी गया 4 गाड़ी। जो हमारा प्राइवेट गाड़ी इधर रखता है ना, प्राइवेट गाड़ी पे एलाउ नहीं रहती। प्राइवेट कार अलाउ नहीं क्या? एलो है लेकिन प्राइवेट 4,000 कार पाँच सौ देना पड़ेगा। क्या नहीं नहीं, आप लोग का एलाउ तो होगा, लेकिन पैसे दूसरा देने पार्ट पड़ते में हैं। क्या वहाँ भी बनाना पड़ेगा। फॉर्मेलिटीज है वो लोग का। अच्छा अच्छा अच्छा। पूरा कार जा सकेगा आप। और आप लोग यहाँ पे अब गाड़ी तो वो लोग अभी तक गाड़ी तो नहीं जाते ऊपर। अच्छा इंडियन गाड़ी तो इधर ही रोकता है, लेकिन आदमी लोग देवधन घूम जाए तो आप लोग का एक फॉर्मेलिटी है वो लोग का। आज क्या बंद है क्या? आज क्या आज फ्राइडे है? बंद है क्या? बंद नहीं है। बंद नहीं ना, सब खुला है ना? बंद आदमी लोग का बंद होगा सैटरडे और संडे। हाँ सैटरडे संडे 2 दिन बंद है। ऑफिस लोग तो बंद होता है। सैटरडे और संडे बंद नहीं है ना। टूरिस्ट लोग को तो बंद होगा, क्योंकि इमिग्रेशन ऑफिस में जाना पड़ेगा। गवर्नमेंट का है नहीं। अच्छा उनका ऑफ होता है ना। अच्छा यहाँ पे अच्छा अच्छा होटल कहाँ मिलेगा खाने के लिए? अब जा सकता है। अभी एक किलो आगे ये ना हमारा पैसे वो थोड़ा महंगा है। अच्छा अच्छा हमारा इंडियन होटल है, इंडियन होटल। मारवाड़ी का संबला वो ऐसे जाना पड़ेगा ना। थाबायबाय दा जोङो नै हटेलाव हाबनो थाखाय जोङो गारिखौ पार्किं खालामना थाबाय दा आरो सानैसो बे टेक्सि ड्राइभार बिथांमोना रायलायबाय दसे रायलायनानै जों दायो नैबे बिसोर टाउन गेजेराव जोंहा फैबाय। टाउन गेजेराव हाबनानै दायो जोङो हटेल नागिरबाय दोनैया बिथिंबो दोङो मानसियानो गैथारा, बिराद मानसि खम दोङो। बिसोरना शनिबार आरो देवबार बन्द होनना बुंदों। मा हटेल हटेलाव हाबफैबाय जों दायो ओंखाम जानो। जों दायो हटेलाव आखाइ सुनायदो आखाइ सुनानै माने जानो नाजानो लोगोफ्रा नैया आखाइ सुनांगौ लोगोआ नैया अमल आखाइ सुबायदो फैदो हटेलाव न' बसंदो आखाइ साफा सुफा खालामनानै रा हातसा धुइलो ना हा एफाले हातसा धुइलोले धुइलो बढिया हटेलाव एबिलाव हाबदों जानो होननानै बिथांमोना नैथिं माने मावगासिनो दं खामानि, गाव गावनि जानाय लोंनाय खामानि थिखांगासिनो दं। जों गासैबो नै दा केबिनाव जोंबो दसे थांनानै ओंखाम ओरै जासिगोन आरो अर्डार होदों रायजोफोर। जों माने ओंखाम जाखांबाय, ओंखाम जानायखौ आं ओंखामसो दिन्थिदिया जाखांना फैबाय। आं लोगोफोराथ' जागासिनो दं, आं माने जाग्रानै नै बाहेरायाव जिरायफैबाय आरो। टाउनाव मानसि गैथारा, जोङो ओरैनो माने ओंखाम जाबाय बे माने हटेलाव। आं दिन्थिखाबाय नोंथांनि सेराव बे हटेलावनो। हटेलाव ओंखाम जाखांनानै दायो लोगोफोरा ओंखारखांनायनि उनाव जों आंखौ साइथिं जुदि बेरायनो हायोब्ला बेरायबावनो आङो नाजाबावगोन। जेसेबां नैबे गारिफोरनि पार्किं खालामनानै दोनसै लाइन ओरै बेबायदि बे सिन दोङो। बे सिनावनो माने गासैबो गारिफोरखौ माने पार्किं खालामना दोनथारनांगोन, होमबासो माने माबा फाइन लानाय नङा, नङाब्ला नोङो फाइन दानजागोन पुलिसजों, भुटान पुलिसजों। खाथि जायगा जोंना माने बिदेश होनना बुङोब्ला, गुबुन हादोर होनना बुङोब्ला जों खाथियाव मोननो हायो माने भुटान हादोर। जोबोद मोजां नाङो। বঢ়িয়া ভাত খালো আহিলো 4 বছৰ মূৰত আহিলো আজি কৰোণাৰ পৰা অহা নাছিল, লকডাউনৰ আগত আহিছিলোঁ আৰু আহিলো বহুত ভাল লাগিছে। হয় হয় এতিয়া আমি যাম অলপ দোকান পোহাৰ হয় আহক। এয়া দোকাन पहरा भुटाननि जों एसे खिथिलांदों नोंथांमोननि सेराव।
नैया नैबे ओरैनो माने बाल्थिं साल्थिं दखान नैया साथा फानदों बेहाय इथिंबो हटेल दं इथिंबो जानाय लोंनायनि मोजां नांदों नैया नैबे जाबाय थाना नै पुलिस स्टेसन भुटाननि बिराद डिसिप्लिन मोजां नाङो पर्दाफोर फानदों बिथिं पर्दाफोर ধৰ্মকৰ্মী নি অলপ ইয়াতে ধৰ্মকৰ্মী ধৰ্ম কৰিলে ঘূৰিব লাগিব অলপ না ধৰ্ম কৰা যিহেতু ঘূৰিব লাগিব এতিয়া ধৰিতো ধৰ্ম কৰবি বেৰাই বেৰাই ফেইগাसिनो दं नैया এইটো ঘূৰিব লাগিব ধৰ্ম কৰিব লাগিলে ঘূৰিবি নেকি ঘূৰিব লাগিব দেৰি হ'ব হা দেৰি হ'ব ঘূৰিলে দেৰি হ'ব नैया मोनसे माने बिसोरनि धोरोम दङ बे धोरोमाव माने बिथांमोना बिसोरखौ फिदिंजोबनाय नैया बे मोनसे सम्पुर्ण फिदिंजोबनांगोन अब्ला बिसोरनि जि साननाय हनाय बेखौ जाफुङो होननानै माने मिथिनो मोनो आरो এইটো এটা পুরা মানে এটা পুরা ফিনি করেছে এটা হ্যাঁ পুরা ঢালি ভার কারি পুরা সামনে হ্যাঁ মাল পাবি না नै हाबनो हागोन माबा खोनादों नै हाबनो हागोन माबा खालामनानै नैया धोरोमा बिथिं माने बिथांमोननि धोरोम खालामनाया नैथिं स्कुलबो माने स्कुल गैया गासैबो माने बेहायनो बाजार थायो टाउना बिदिनो बिसोरखौबो दानिया बारा माबाखौ नुवा बिसोरनि गाननायफोरखौ नुवा भुटिया ड्रेस गाननाय नुवा लंपेन्ट स्पर्टिं बेफोरखौसो गाननाय नुयो मानसिफ्रा बिराद माने जोबोद माने बिसोरबो गिदिंबाय थायो बिराद मोजां मोजाङैनो बहुद मोजां नाङो बिदि बेरायनानै थारैनो मोजां नांदों बुन्टु हटेल नागिरदों जोंनि लोगोफ्रा आरो मोनसेबा हटेल नागिरबावदों ओइलाय लोगोफ्रा हटेल नागिरनानै जों दा थांनाय हटेल बिसारियासो मोजां नांनो गिदिंनानै साफा सुफा बिराद जों दा बेयाव दं फरेन कान्ट्रि जों बेयाव फैनानै बिराद मोजां नांदों मानो होनबा जोंनि माने दिनै साना मोनसे गोथार सान बे गोथार सानाव जों दिनै बेयाव बेरायनो फैदों बुद्ध पुर्णिमा रायजोफोर जों थांनोसै नोंथांमोना माबायदि मोनखौ माने नुनानै बा माबायदि मोनखौ जायगाखौ आं बारा मोजाङै दिन्थिनो हायाब्लाबो ओरैनो एसेल' माने भुटान जायगा दिन्थिबाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जनाय हरबानो जाबाय जेसेबां हायो आंबो माने खिथिनो नाजादोंमोन थेवबो माने बाराद्राय थाबायनाय जायासै गारियाव खिथिबाय आरो ओंखारबाय नोंथांमोनथिनि आं एसेखौनो दिन्थिनाय जाबाय आरो भुटान सानदुं जंखार